आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आराग्य सेतुनि सायावहाय। आङो सिगाङाव बेखौ माबोरैहाय रेजिस्ट्रेसन खालामनांगौ बेनि सायाव भिडिअ खालामखांखाबायमोन। दा गभर्नमेन्टनि एप्लिकेसन बियो, गभर्नमेन्टआबो बेखौ गोबांनिफ्राय गोबां इउज खालामनो खावलायदों। बेनिखायनो दा बियो गोदान आपडेट फैदों हिसाबै आङो नोंथांमोननो फोरमायथि हरनो थाखाय बे भिडिअखौ गोदान खालामफिनदों। दा नोंथांमोन नायदो, नैबे आराग्य सेतु बेनो एप्लिकेसना। दा बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै नायदो। बाहाय लिरनांगोन आराग्य सेतु, नै बाहाय ओंखारखाबाय, नै बियो, बेवहाय क्लिक खालामदो। दा नोंथांमोन बियो आपडेट फैदों, नै बेखौ माने सब समय आपडेट खालामबाय थानांगोन, अब्ला मोजां, माने गोदान गोदान फिचार्सफोर फैयो आरो माखासे बाग्सफोरा माने क्लियार जायो आरो। दा नायदो नोंथांमोन 4.7 रेटिं बिनिया, बेनिफ्राय गोबां सुबुङानो माने बेखौ डाउनलड खालामबाय। गभर्नमेन्टनि एप, माने बाहाय प्राइभेसिखौ नोंथांमोनहा जेबो गिनांगौ गैया, माने बिराद सेफटि बे एबा। नायदो गोबां सुबुङा बेखौ इनस्टल खालामबाय। दा बेखौ नोंथाङा नैबे आपडेटआव क्लिक खालामनानै आपडेट खालामना लादो। आं आपडेट खालामबाय, नोंथांमोनाबो बेबायदि आपडेट जागोन। आपडेट जाबायानो आंनिया। दानिया अपेनाव क्लिक खालामदो नोंथांमोन। आराग्य सेतु नायदो, बेहाय नोंथांमोनहा नुनो मोनबाय, बिनि इन्टारफेसआ नायदो बेबायदि फैगोन नोंथांमोन। दा गोदान फैबावबाय बाहाय माखासे डासबर्डखौ नायदो नोंथांमोन। नैबे इउआर स्टेटास, सेल्फ एक्सेस, कभिड आपडेट, इ पास आरो इ पासबो फैगासिनो दं नोंथांमोन। इ पासआबो साननैसो सानथामसो उनावहाय एसे उनावहाय फैगोन, बेबो फैसिगोन इ पासआबो। दा नायदो नैबेहाय ल' रिस्क अफ इनफेक्सन। दा आंखौ होनदों माने आंहा माने ल' रिस्क जाहैबाय इनफेक्सननि फारसे। दा बेवहाय माखासे नायलां, वी रिकमेन्डेड। नायदो नोंथांमोन बेखौ टेक सेल्फ एसेसमेन्ट टेस्ट, नायदो नोंथांमोन। बेनिफ्राय मेनटेन ससियेल डिस्टेन्स, बेखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोन। ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामफिनदों। बेनिफ्राय आराग्य सेतु बे एप्लिकेसनखौ सब समय रेगुलारलि माने आपडेट खालामना लानो थिनदों, अब्लासो नोंथाङा माने हेफाजाब मोनगोन। गोदान गोदान माने बेवहाय आपडेट जाबाय थायो। कन्टिनिउ नोंथाङा आपडेट फैबानो बेखौ आपडेट खालामनानै लानाया गोनां। दा बेवहाय नै माबोरैहाय जोङो ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनो, बेनि फारसेबो फोरमायनाय दं बेवहाय। नायदो जोङो हेन्डसेक लानो नाङा नोंथांमोन, माने खुलुमनो थिनदों। बेनिफ्राय ससियेल गेदारिं, माने थुबुर जायगानिफ्राय गोजानाव थानो थिनदों, आलदा आलदा। बेनिफ्राय नायदो बाहाय 6 फिट गोजानाव थानो थिनदों, मानसिफोरखौ जाब जाब थानो थिनाखै। आरो बिनिफ्राय गाहायाव नायदो, नै बेहाय नोंथांमोनहा माने भिडिअसफोरबो नुगोन, हाउ टु स्टे सेफ, माबोरैहाय माने सेफै माने सेफ थानो हायो जोङो सांग्राङै, बेखौबो बेवहाय भिडिअ नायनानै नोंथांमोनहा बुजिनो हागोन आरोखि, सोलोंनो हागोन। दानिया नायदो बेखौ नोंसोरो नायजोबबानो जाबाय, फल' खालामदो नोंथांमोन। बे जेरै होदों एरै बेबायदि फल' खालामनानै सोलियोबा नोङो माने कर'ना भाइरासनिफ्राय, कभिड-19निफ्राय जोङो बारग'नो हायो। आरो बेवहाय नै सब समायहाय बेवहाय माने जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारनि माने टुइटखौ नोंथांमोनहा बाहाय सब समय नुबाय थानो मोनगोन। बेहाय नायदो, जुदि नोंथांमोनहा गभर्नमेन्टखौ जुदि हेल्प खालामनो लुगैयोबा बे फान्डआवहाय नैबे एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोनहा फैसा सोनानै हरनो हागोन आरो पिएम केयार्सआव। दानिया डनेट खालामनो गोसो दंबा आरो जायफोरा नैबे डनेटआव क्लिक खालामबानो माने नोंथांनाव माखासे इन्टारफेस फैगोन, बेहाय नोङो बेसेबां हरनो बेखौ हरनो हागोन। बेनिफ्राय टार्म्स अफ इउज, दानिया बे एपखौबो नोंथाङा नैबेनिफ्राय शेयार खालामनो हायो डाइरेक्ट गुबुन सासेनो। हागौमानि शेयार खालामना हो नोंथांमोन, मानो होननानै बुङोब्ला गुबुन सासेयाबो जाहाथे बे एप्लिकेसननि गेजेरजों कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो हायो एबा मिथिनो मोनो सोरबा सासेया जायोब्ला। दानिया नैबे सेल्फ एक्सेस, बाहाय थांनानै नोंथाङा माखासे कुइसनफोर नोंनाव सोंगोन, बेखौ नोंथाङा माने एन्सार होनानै नोंथाङा नोंनि देहायाव माबायदि मोनदों बेखौ फोरमायहरनो हायो। अब्ला नोंनावहाय कर'ना भाइरासनि माने जानो गोनां दं बा एबा इनफेक्सन दंना गैया बेखौबो मिथिनो हायो। दानिया नैबेहाय नायदो नोंथांमोन, कभिड आपडेट्स, माने जोङो बिराद कनफिउस जायोना नोंथां। जोङो माने नोंथांमोन
गुबुनावसो सोंना इउटुबाव गोलाव भिडिअ नायनांगौ जायो। दा नोंथांमोनहा नैबे कभिड आपडेट्सआव नायबानो माने बबे स्टेटआवहाय बेसेबां सुबुङा पजिटिभ जादों दिनैहाय आरो बेसेबांहाय थैदों एबा बेसेबां रिकभार जाखो नोंथांमोनहा बे नैबे कभिड आपडेटआव क्लिक खालामनानै नायबानो मोनगोन। नै नोंथांमोन नायदो नोंथांमोन बाहाय नायदो COVID-19 केस ओभारभिउ आपडेट 2 hours 45 minutes ago 16 April 2020 नायदो बेयो दानिनो 2 घन्टाल' जादों आं भिडिअ बानायनाय समाव बिनि आपडेट बियो नोंथांमोन एक्रस इन्डिया नायदो कनफार्मा बेसे जाबाय गासै रिकभारा नैबेसे जाबाय बिनिफ्राय नैबेसे डिसचार्ज जाबाय नायदो एक्रस इन्डिया कनफार्म नैबेसे जाबाय कनफार्मा रिकभारा बेसे जाबाय ओमफ्राय डिसचार्जआ नैबेसे जाबाय नोंथांमोन माने हामनानै थांनायफोरा डिसचार्ज जानायफ्रा ओमफ्राय नैबे रिकभार दाना गाहायाव नायदो नोंथांमोन अल स्टेट इउटि स्टेट्स नायदो लकेसन दङ बेवहाय बिनिफ्राय कनफार्म रिकभार डिसचार्ज बेहाय नायबानो नुबाय स्टेटआवहाय महाराष्ट्रआव बेसेबां दं नै आरो बेसेबां रिकभार जाखो बेसेबां डिसचार्ज जाखो बाहाय लिरनाय दंजोबो नोंथांमोन गावबागाव स्टेटखौ नायदो आसामाव नायनि नोंथांमोन आसामाव गासैहाय बेसेबां जाखो नै बियो नैबेयो नायदो बाहाय 33 बिनिफ्राय 5 नैबेहाय 1 डिसचार्जआव बेहायनो नोंथांमोनहा फारियै नायनो हागोन नायदो बाहाय गासिबो जोंनि अल इन्डियानि बबे स्टेटआवहाय मानि बेसेबां जाखो नोंथांमोनहा बे एप्लिकेशननि गेजेरजोंनो आरामसे नायनो हायो आरो नोंथाङा बे एप्लिकेशनखौ इउज खालामनायाव गोबां बेनिफिट माने नोंथाङाबो माने सोरबा गुबुन सासेनाव जादोंब्ला बा सोरनावबा खाथि खालायाव जादोंबा बे एप्लिकेशननि हेफाजाबै नोंथाङा नटिफिकेशन मोनगोन आरो माने मिथिनो मोनगोन। दा नैफाय कामिं सुन मोनसे बुस्थु फैबावगोन इ पास फैगोन बेखौ उनावहाय आङो बे फैयोब्ला भिडिअ खालामनानै दिन्थिगोन नोंथांमोननो। दानिया आङो फैफिनबाय दा नै जायाखैब्ला नोंनाव जुदि कर'ना भाइरास जानायनि जेबो इनफेक्शन गैयाबा नोंथांनाव बेबायदि ल' रिस्क अफ इनफेक्शन लिरनाय थागोन बेवहायनो दिन्थिगोन नोंथांमोन नैबे ग्रीन कालार जादों नोंथांनाव जुदि कर'ना भाइरासआ जाबायब्ला बाहाय ग्रीन कालार देखायनाय नङा आरो सोरबा खाथियाव दङब्ला बे नोंथांनो बे एप्लिकेशना नटिफिकेशन होगोन आरो डाइरेक्ट गभर्नमेन्टनावहाय इनफरमेशन थांगोन सोरबानाव जादोंब्ला बा नोंनाव जादोंब्ला बेवहाय माने GPS आरो ब्लुटुथनि गोनां ब्लुटुथबो अन जानांगोन बेनिफ्राय लकेशना अन जानांगोन नोंथांमोन। दा नोंथांमोनहा बे एप्लिकेशनखौ लायोब्ला खायसेया गिनोबो हागौ आंनाव जायोब्ला गभर्नमेन्टआ मिथिगोन होननानै नाथाय बेरामनिफ्राय बेबायदि गोजानाव थानो नाङा बेराम जायोब्ला खोन्थानानै लानाया मोजां बयबो बेनिखायनो बे एप्लिकेशनखौ इउज खालामनानै जोङो थाबैनो थाब गभर्नमेन्टखौ हेल्प खालामनांगौ बिनिफ्राय कर'ना भाइरासनिफ्राय बयबो रैखा मोननांगौ। दा दिनै भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोन बयबो लकडाउननि नियमफोरखौ फालिनानै था स्टे हम न'आवनो था बयबो बाय टेक केयार नोंथांमोन।